Google channel दिनै जों बे खोन्दो जिनैनि पार्ट 2 जों नोंथांमोनजों सावरायगोन बेवहाय जों थाखाथि फाराग गिबियावनो जों सावरायगोन थाखाथि फाराग आरो जोङो पोटेन्शियल डिफारेन्स बेफोरनि सोमोन्दै जोङो सावरायगोन बा थाखाथि फाराग माखौ बुङो बेनि सोमोन्दै जोङो सावरायगोन बेनि अनगायैबो जों अमस्नि खान्थिफोरखौ सावरायगोन आरो माखासे जोङो पिक्चार सावरायनो नागिरदों मा जोङो मोनसे सार्किट डायग्राम आखिनोब्ला पिक्चारनि गोनांथि जायो थारैनो जों बाल मोनसेखौ दिन्थिनो गोनां जायोब्ला नोंथांमोना माबायदि दिन्थिसेननि गेजेरजों दिन्थिगोन रेजिस्टेन्स हेंथाखौ लिरनो गोनां जायोब्ला नोंथांमोना माबायदि आखिनानै दिन्थिगोन बेनि बागैबो जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन स' लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जों भिडिअनि फारसे आगान सुरनोसै टपिकनि फारसे आगान सुरनोसै स' बे जाबाय नोंथांमोना नुनो मोन्दों मोब्लिब थाखाथि आरो थाखाथि फाराग इलेक्ट्रिक पोटेन्शियल एन्ड पोटेन्शियल डिफारेन्स दा मोब्लिब थाखाथि बुंब्ला फरायसा बिथांमोना मा बुजियो दा नोंथांमोना बेवहाय बेवहाय नोंथांमोननि सिगाङाव बुंफुरलु लाबोदों बे बुंफुरलुखौ नोंथांमोना लिरनानै लानो हागोन बे जाबाय मोब्लिब थाखाथि मोब्लिबसालि गंसेनि जायखिजाया मोनसे बिन्दोसिम सिमा गैयै गोजाननिफ्राय मोनसे सानगुदि दाजाबथाय चार्जखौ लाबोनायाव मावनो गोनां हाबायानो जाबाय बै बिन्दोनि मोब्लिब थाखाथि दा नोंथांमोना मोब्लिबसालि बुङोब्ला मा बुजिगोन मोब्लिबसालि बुङोब्ला हमना ला मोनसे मा मोब्लिब थांनाय थामहिनबा मोनसे जोङो हमना ला सुम्बुकखौनो सानना ला दा सुम्बुकआ जेसेबां एरियासिम हालागै बियो बबेबा मोनसे मुवाखौ बोगथाबनो हागोन बे एरियाखौनो बुंदो सालि बेखौनो सालि बुंदो मोब्लिब सालियानो थामहिनबा बबेबा मोनसे जोङो मा डिस्टेन्ससिमहालागै बेहा बोनो हानाय गोहो दङ बबेबा मोनसे मुवाखौ बेखौनो बुंदो सालियानो मोनसे एरिया मोब्लिब सालि बेखौ बुंनाय जादों आरो जेब्ला जोङो बबेबा मोनसे जायखिजाया मुवाखौ बा थामहिनबा दाजाबथाय चार्जखौ जों बबेबा मोनसे जायगानिफ्राय जोङो बे सालियाखोसिम लाबोनायाव जेसेबां जों खामानि मावनो गोनां जागोन बेखौनो बुंनाय जादों मोब्लिब थाखाथि बुंनाय जादों दा फरायसा बिथांमोना बेबायदि बुंफुरलुखौ लिरनानै होनो हायो बेनिफ्राय थाखाथि फाराग माने मा थाखाथि फाराग माने जाबाय मोब्लिब दैदेनलांनाय मोनसे मोब्लिब सोंखन्थायनि मोनसे खर'निफ्राय गुबुन मोनसे खर'सिम से सानगुदि चार्ज थांहोनायाव मावनाय हाबा थामहिनबा मोनसे सोंखन्थाय दङ बे सोंखन्थायनि गेजेरजों जोङो जेब्ला जों चार्ज थांहोगोन बे चार्ज थांहोनायाव जुदि जोङो मोनसे खर'निफ्राय गुबुन मोनसे खर'सिम जेसेबां चार्ज थांहोनायाव जों खामानि मावनाय जागोन बेखौनो बुंनाय जादों थाखाथि फाराग बुंनाय जादों दा फरायसा बिथांमोना बे मोननै डिफिनेसनखौ लिरनानै लानो हायो आरो जोङो मोनसे फर्मुला मोनगोन बे थाखाथि फारागखौ माबोरै दिहुनगोन बेनि मोनसे फर्मुला दङ बे जाबाय मोननै बिन्दोनि गेजेरनि थाखाथि फाराग जों थाखाथि फारागखौ भि जों दिन्थिनाय जायो आरो बेवहाय सायाव थागोन हाबा मावफुंनाय डिभाइड बाय चार्ज आरो जोङो बे सिम्बलफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा थाखाथि फारागा जाबाय भि आरो हाबा मावफुंनायखौ जोङो दिन्थिनाय जायो डब्लिउ आरो किउ बे जाबाय भि इकुवेल टु डब्लिउ बाय किउ दा नोंथांमोना बे फर्मुला गोसोआव लाखि जों बे फर्मुलाखौ लानानै उननि सावरायनायाव जोङो बेजों रिलेटेड थानाय मोननैसो प्रब्लेम बानायगोन आरो नोंथांमोना बेवहाय मोनसे पिक्चार नुनो मोनदों बे पिक्चाराव नोंथांमोना मा बुजिगोन जे बेयाव चार्जआ थांदों मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों आरो नैबे जा चार्ज थांहोनायाव जों खामानि मावनाय जागोन बेसेबां जों हाबा मावनाय जागोन बेखौनो बुंनाय जायो थाखाथि फाराग दा फरायसा बिथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ आं आसा खालामबाय नोंथांमोना बे थियरिखौ बुजिबाय बेनिफ्राय जों दा नोंथांमोनजों सावरायगोन बेवहाय लिरबावनाय नुदों नोंथांमोना मोब्लिब थाखाथि फारागनि एसआइ सानगुदिया जादों भल्ट जोङो थाखाथि फारागनि एसआइ सानगुदिखौ माजों फोरमायनाय जायो भल्ट आरो बै भल्टआबो सासे बिगियानगिरिनि मुंनिफ्राय फैदों बे सासे इटालिनि बिगियानगिरिमोन मुवा बिगियानगिरि आलेसेन्ड्र' भल्टा बे मुंनिफ्रायनो जोङो बेनि इउनिटखौ लानाय जादों आरो मोनसे मोब्लिब दैदेनग्रानि फारनै खर'नि थाखाथि फारागा जेब्ला मोनसे खर'निफ्राय गुबुन मोनसे खर'सिम 1 कुलुम चार्ज थांहोनानै 1 जुल हाबा मावनाय जायोब्ला बेखौ 1 भल्ट बुंनाय जायो आरो फैबाय थायो 1 जुल बा 1 भल्टनि ओंथिया मा अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय लिरनानै होनो हागोन मोनसे मोब्लिब दैदेनग्रानि फारनै खर'निफ्राय बेनिफ्राय स्टार्ट खालामनानै नोंथांमोना बेसिमहालागै लिरनानै होनो हागोन दा बेबायदि 1 नाम्बारनि सोंनाय फैयो 1 भल्टनि ओंथिखौ लिर अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय बेसिम लिरनानै होनो हागोन आरो जोङो 1 भल्ट इकुवेल टु मा मोनदों 1 जुल नैबे खामानि मावनायखौ फोरमायदो बेसेबां हाबा मावखो जोङो आरो बे जाबाय चार्जखौ फोरमायदो 1 कुलुम
आरो जोबथारनायाव जों बेबायदि मोननो हागोन 1t इकुवेल टु 1 जे माने जुलखौ फोरमायदो आरो जेब्ला जों कुलुमखौ साथिं लांनाय जायो अब्लाना बे जायो c टु द पावर इनभार्स थामहिनबा -1 जों लिरनो हागोन जेब्ला कुलुमखौ नोंथांमोना सायाव लांनानै जायो अब्ला नोंथांमोना बेखौ -1 लिरनो हायो आरो बेवहाय लिरबावनाय नुदों जों थाखाथि फारागखौ सुनाय जा दाजेम बे दाजेमनि मुङा जाबाय भल्टमिटार बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि आरो भल्टमिटारखौ जाय बिन्दो मोननैनि थाखाथि फारागखौ सुनो नांगौ बे बिन्दो मोननै फोनांजाबनायनि लिगे जेब्ला फोनांजाबनांगौ आरो जों जायखिजाया भल्टमिटार बा इमिटार फोनांजाब जों मोनसे सार्किटआव माबोरै जोङो भल्टमिटारखौ कानेक्ट खालामगोन माबोरै जोङो इमिटारखौ कानेक्ट खालामगोन आं नोंथांमोननो डायग्रामजों बेखौ उनाव मोजाङै बुजायगोन दा नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो नाजा जे भल्टमिटारखौ जेब्लाबो मोनसे सार्किटआव बा मोनसे जोङो जोंखन्थायाव बेखौ लिगै फोनांजाबनाय जायो होनना बुङो आरो इमिटारखौ जोङो सिरियै बा लारियै फोनांजाबनाय जायो बेखौ नोंथांमोना गोसोआव लायो जों बेखौ उननि भिडिअआव डिसकास खालामगोन माबोरै जोङो कानेक्ट खालामगोन बा भल्टमिटारआ माबोरै लिगै थागोन बेखौ जोङो उननि भिडिअफोराव डिसकास खालामगोन बेनिफ्राय मावदिन्थि लाबोदों बेवहाय बे नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.2 मावदिन्थि बेवहाय मा सोंनाय दङ 12 भल्ट थाखाथि फाराग थानाय मोननै बिन्दोनि गेजेरजों 2 कुलम चार्ज थांहोनो बेसेबां हाबा मावनांगोन दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखादों कुइसनाव मा सोंनाय जादों नोंथांमोना गिबियाव बेखौ बुजिग्रोनांगोन आरो बे लेखायै नोंथांमोना मावफुंनो नाजानांगोन दा बेवहाय सोंनायाव मा दङ 12 भल्ट थाखाथि फाराग बेवहाय मा होनाय दं गिबियावनो लिरग्रोना लानो हायो नोंथांमोना आरो जों मोनसे फर्मुला मोनदोंमोन बे फर्मुला एसे आगोलावसो जों मोनबोदोंमोन बे जाबाय v इकुवेल टु w/q बेखौ नोंथांमोना इउज खालामनांगोन दा बेवहाय भल्टआ होनाय दङ थाखाथि फाराग होनाय दङ vआ होनाय दङ 12 भल्ट आरो बेवहाय qनि माना होनाय दङ 2 कुलम चार्ज जोङो हाबाखौ दिहुननांगौ थाङोबा wखौ दिहुननांगौ बेनिखायनो बेनि जा मावफुंथाय बे जागोन ओरैबायदि दा नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों vआ होनाय दङ 12 भल्ट आरो qआ जागोन 2 कुलम चार्ज आरो जोबथारनायाव जोङो v इकुवेल टु w/q निफ्राय जों बेबायदि मोनसे एक्सट्रा फर्मुला दिहुनना लाबावनो हायो अब्ला जों wनि मानखौ मोननो हागोन आरो जोबथारनायाव जोङो 24 जुलखौ मोननो हागोन दा फरायसा बिथांमोना बेबायदि हाबाखौ दिहुनखांनायनि उनाव बा wखौ दिहुनखांनायनि उनाव जोबथारनायाव इउनिटखौ लिरनो बावनो नाङा आरो हाबानि इउनिटआ जेब्लाबो जुल जायो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि आरो थाखाथि फारागनि इउनिटआ भल्ट जायो आरो चार्जनि इउनिटआ जेब्लाबो मा जागोन कुलम जागोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय जों दा सोंखन्थाइनि सावगारि जों जायखिजाया मोनसे सोंखन्थाइखौ आखिनोब्ला जोङो बेनि मोनफा मोनफा दिन्थिसिन थायो जों बे दिन्थिसिनफोरखौ सावरायगोन दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों मोनसे टेबोल बे नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.1 टेबोल आरो बेवहाय गिबियावनो नोंथांमोना नुनो मोनदों गंसे मोब्लिब सेलखौ जोङो माबोरै दिन्थिनाय जायो बेवहाय मोब्लिब सेल माने बेटारिखौ बुंनाय जादों बेटारि आरो बेवहाय जोङो दाजाबथाय बेबायदि जाय बेबायदि नोंथांमोना जुदि बेबायदि एसे गोलावसिन नुयोब्ला बेखौ नोंथांमोना दाजाबथाय मिथिनांगोन आरो फिसाजों जोङो बेबायदि दानख'थायसिनखौ फोरमायनाय जायो आरो थरसे बेटारि एबा सेलफोरनि मोनसे जथाय हमना ला नैयाव गंसेल' बेटारि दंमोन एबा सेल दंमोन आरो जुदि गंसेनि जुदि बारा बेटारि थायोबा जों बेबायदि साजायनाय जायो दाजाबथाय दानख'थाय बेबायदि जायो थामहिनबा जोङो बिथिं दानख'थाय बिथिं दाजाबथाय आरो बेखौ जों बिथिं लाफिनबाय बेबायदि खालामनाया मोनसे मा जानांगोन सिरियै थानो नांगोन दाजाबथायबा मोनसे फारसेथिंल' दाजाबथाय थानो नांगोन बेबायदि नोंथांमोना नुनो मोनदों गोलावसिन सिनखौ जों आगसि आथिं नुनो मोनदों आरो गुसुंसिन सिनखौ जोङो बेबायदि आगदा आथिं नुनो मोनदों दा बेबायदि जों आखिनांगोन जेब्ला जों सार्किटखौ आखियो बा सोंखन्थाइखौ आखिनो गोनां जायो नोंथांमोना बेबायदि आखिनो नाजानांगोन आरो जों साबिखौ बा सुइचखौ जेब्ला खेवनाय दिन्थिनां गोनां जायो अब्ला नोंथांमोना बेबायदि लिरनो नांगोन सिम्बल नोंथांमोना बे दिन्थिसिनफोरखौ गोसोआव लाखि आरो जेब्ला साबि एबा सुइचआ बन्द थानायाव नोंथांमोना बेबायदि दिन्थि हांखोखौ फोरमायनो नांगोन आरो दोंसे फोनांजाबनाय तारखौ जोङो बेबायदि सिम्बलजों दिन्थिनाय जायो दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनि अनगायैबो आरो दंबावो दा 6 नाम्बाराव नोंथांमोना नुनो मोनदों तारखौ फोनांजाबालासे बारस'नाय हमना ला नैबे मोनसे तार आरो बे तारखौ जोङो गुबुन मोनसे तार दङ बेथिं फैदो आरो बेयाव जों कानेक्ट खालामाखै नै मोनसे ताराव जों कानेक्ट खालामाखै जों कानेक्ट खालामालाबासिनो बे साथिं लाबोदों थामहिनबा जों जेब्ला कानेक्ट खालामालासिनो बे तारखौ माने बारबो होगोन अब्ला नोंथांमोना बेबायदि सिम्बल आखिनो नांगोन आरो 7 नाम्बाराव नोंथांमोना
मोब्लिब बाथि बे जेब्ला जों मोब्लिब बाथि बा बाल्बखौ आखिगोन अब्ला नोंथांमोना नैबे सिम्बलखौ लानानै आखिब्लानो जाबाय आरो नैबे सिम्बलखौ आखिनानै बाट जोङो बेखौ आखिब्ला एसे माने टाइम नांगोन सम नांगोन बेनिखायनो नैबे मोनसे गोरलै सिम्बल बेखौ नोंथांमोना आखिनो हायो बेनिफ्राय 8 नाम्बाराव दं हेंथाग्रा आरनि हेंथा थामहिनबा जोङो हेंथाग्राखौ माबायदि दिन्थिनाय जायो बेबायदि सिम्बलजों जों दिन्थिनाय जायो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखियो सोलाय सोल' हेंथा जोङो बेखौ बेबायदि दिन्थिनाय जायो बेफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा ए मिटारखौ जोङो बेबायदि दिन्थिनाय जायो ए गेजेराव ए मिटार माने मा कारेन्ट मोनसे रिदिंगारनि गेजेरजों बा सार्किटनि गेजेरजों बेसेबां कारेन्ट बोहैलांदों बेखौ जों ए मिटारनि गेजेरजों जुखिनो हायो दा सिम्बला जाबाय बिदि आरो भल्ट मिटारा जाबाय जोङो थाखाथि फाराखौ जुखिनो हायो बे भल्ट मिटारनि गेजेरजों दा बेफोर सिम्बलफोरा इम्पर्टेन्ट जायखिजाया जोङो सार्किट डायग्राम बा सोंखन्थाइ जोङो आखिया मानो बेफोरखौ जोंनो नांगौ जायो स' फरायसा बिथांमोना बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय ओमनि खान्थि दा नोंथांमोनजों सावरायगोन ओमनि खान्थिया मा दा ओमनि खान्थिखौ सावरायनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननो एसे बुंफुरलुखौ होग्रोनो नागिरदों ओमसनि खान्थि माने मा दा बे ओमसनि खान्थिखौ गिबियाव 1827 मायथाइयाव सासे जार्मान मुवा बिगियानगिरि जर्ज साइमन ओम मुंनि सासे जार्माननि बिगियानगिरिया दिहुनदोंमोन दा बियो मा खालामदो धातुनि गेजेरजों थांनाय मोब्लिब दाहार आइ आरो बेनि फारनै खर'नि थाखाथि फारागनि गेजेरनि सोमोन्दोखौ दिहुनदोंमोन थि दुंथायाव दोंसे होनाय धातुआरि तारनि फारनै खर'नि थाखाथि फाराग पिया मोनसे समखोन्दोआव बेनि गेजेरजों थांनाय मोब्लिब दाहारनि थोंजों रुजुथायारि बेखौ ओमनि खान्थि बुंनाय जायो थामहिनबा जों गुबुन रावजों बेबायदि इकुवेसनखौ मोननो हायो भि इज डाइरेक्टलि प्रपोर्शनेल हायो थामहिनबा जेब्लानोखि दा बे लिरनायाव नोंथांमोना मा बुजिदों जेब्ला थाखाथि फारागा इनक्रिज जालाङो मोनसे समखोन्दोआव जेब्ला थाखाथि फारागा नैबे पिया इनक्रिज जायो अब्ला आइआबो समान समान हाराव इनक्रिज जागोन थामहिनबा पिया बेसेबां इनक्रिज जागोन बेबो समान समानै इनक्रिज जागोन बेखौ बुंनाय जादों आरो जोङो जेब्ला बे थोंजों रुजुथायारिखौ जोङो गैया खालामो अब्ला मोनसे कनस्टेन्ट फैयो दिदोम फैयो बे जाबाय आर नोंथांमोना बेवहाय आर नुनो मोनदों भि इकुवेल टु आइ आर बेखौ नोंथांमोना मोननो हागोन आरो जेब्ला जोङो आरखौ बेबायदि फारसे लाखिगोन अब्ला जों भि बाय आइ बेखौ जों मोननो हागोन बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा आरो बेखौ मोनसे डायग्रामनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों बे नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे जाबाय मोब्लिब दाहार थामहिनबा नैथिं थागोन मा एक्स एक्सिसथिं थागोन बेवहाय आइ थागोन कारेन्टआ थागोन आरो थाखाथि फारागा जागोन भि बे जाबाय वाइ एक्सिसआव थागोन आरो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों जेब्ला बेबायदि मोब्लिब दाहारा इनक्रिज जायो अब्ला बेबो समान समान हाराव मा थाखाथि फारागफोराबो इनक्रिज जालांनायखौ नोंथांमोना बे पिक्साराव नुनो मोनदों बेबायदि समान समान हाराव बेबायदि इनक्रिज जालाङो बेनिखायनो बेखौ बुंनाय जादों भि इज डाइरेक्टलि थामहिनबा थोंजों रुजुथायारि होनना बुङो आइजों थोंजों रुजुथायारि आरो जों बेखौ बेनि जा फोरमायथि बेखौ जों ओरैबायदि लिरनो हानो हायो आरो बे नोंथांमोननि बिजाबावनो दंखायो दोंसे नायक्रम तारनि थाखाय भि वान बोसावगारि गोथों हांखो बोसावगारि दिन्थिगिरि दोंसे तारनि गेजेरजों थांनाय दाहारा बांनाय लोगो लोगो तारनि फारनै खर'नि थाखाथि फारागाबो एखे रोखोमै बाङो बेनो जादों ओमनि खान्थि दा नोंथांमोना बेखौ नुनानै मोनथिखाबाय दा जेब्लानोखि नैबे इनक्रिज जागोन अब्ला बेबो मा समान समान इनक्रिज जागोन थामहिनबा बारिलांगोन होनना बुंदों दा बेबायदि खान्थिखौनो बुंनाय जादों ओमनि खान्थि होनना बुंनाय जादों फरायसा बिथांमोना बेखौ बुजिबा होनना आं आसा खालामबाय बेनिफ्राय आरो जों नुबावदों समानथाय 12.2 आव मोनसे थि दुंथायाव होनाय धातुआरि तारनि थाखाय आरआ दिदोम आरो बेखौनो हेंथा बुंनाय जायो जोङो आर मोनदोंमोन बे आरआ जाबाय हेंथाखौ फोरमायनाय जायो रेजिस्टेन्स बुंनाय जायो इंराजियाव मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों थांनाय सासे हेंथा होनायानो बै दैदेनग्रानि धोरोम आरो हेंथा जोङो बबेबा मोनसे सोंखन्थायाव मानो हेंथाखौ बाहायो हेंथा बाहायनायनि गुबै जाहोनानो जाबाय हमना ला मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों बांद्राय बिबांनि मोब्लिब दाहार बोहैदों अब्ला बे मोब्लिब दाहारखौ जोङो रेजिस्टेन्स थामहिनबा हेंथा होनानै एसे जोङो बेनि जा चार्ज बोहैनाय बा दाहार बोहैनाय बेखौ जोङो हमथाना लाखिनो हायो बेनो जाबाय बेनि खामानि मोब्लिब हेंथानि खामानि बेनिखायनो बेवहाय लिरनाय नुदों नोंथांमोना मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों थांनाय चार्जखौ हेंथा होनायानो बे दैदेनग्रानि खामानि आरो बे हेंथाग्राखौ जों होनायनि जाहोना जाबाय दा हमना ला जों जुदि बेखौ बाहायोब्ला जोंनिया बै बाल्बफोरा माब्लाबा फिउज थांनोबो हागौ बांद्राय मोब्लिब कारेन्ट बोहैयोब्ला माब्लाबा
जायखिजाया तारा ज' खालामनोबो हागौ बा जायखिजाया बाल्बानो बा फिउस थांनो हागौ बेनि थाखाय जोङो बेबायदि हेंथाखौ जोङो मोनसे सोंखन्थायाव होनाय जायो दा बेनो जाबाय सोंखन्थायाव बे जों आरखौ लाखिनो गोनां जायो दा फरायसा बिथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ आरो बे आरनि जा इउनिट बेखौ जोङो ग्रीक हांखो बे सिम्बलजों दिन्थिनाय जायो बेखौ जोङो ओम होनना मोनथियो दा फरायसा बिथांमोना बे सिम्बलखौ गोसोआव लाखि आरो जोङो बे ओमनि खान्थि बायदि जोङो मा मोनदोंमोन आर इकुवेल टु भि बाय आइ बेखौ फर्मुलाखौ एसे आगोलावबो जों सावरायखांबाय जुदि मोनसे दैदेनग्रानि फारनै खर'नि थाखाथि फारागा 1 भल्ट आरो बेनि गेजेरजों थांनाय मोब्लिब दाहारा 1 एम्पियार अब्ला दैदेनग्रानि हेंथाया जागोन 1 ओम साप'ज भि थाखाथि फारागा 1 भल्ट थांदों मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों आरो बेवहाय आरो कारेन्टखौ जोङो 1 एम्पियार बा मोब्लिब दाहार बोहैदों बबेबा मोनसे दैदेनग्रानि गेजेरजों अब्ला जोङो आरनि माना बेसेबां जागोन आरनि मानखौ जोङो पुट खालाम दा नोंथांमोना नैयाव 1 हो 1 भल्टनि जायगायाव 1 भल्टनि जायगायाव जों से लिरबाय आइनि जायगायाव जों से लिरबाय अब्ला जोङो आरनि भेलुखौ जोङो मोननो हागोन 1 ओम मोननो हागोन आरो जोङो 1 ओम इकुवेल टु मा लिरनो हायो 1 भल्ट नङाबा डिभाइड बाय 1 एम्पियार जों बेखौ लिरनो हायो आरो बेखायनो जोङो आइ इकुवेल टु भि बाय आरखौ जोङो मोननो हादों दा बेनो आरो समानथाया जोङो बे गोजौनि समानथायखौ बेबायदिबो लिरनो हायो बे गोनो गोथो जानांगौनि जेबो प्रब्लेम गैया बेवहाय जोबोर गोरलै बेनिफ्राय आरो जों सावरायगोन दा मोनसे दैदेनग्रानि हेंथाया सोनारनाय जाहोग्राफोर दा हेंथा मोनसेया मोननैसो दैदेनग्रानि सायाव सोनारो मा बेफोरनि जाहोग्राफोर एग्जामफोराव लिरनाय फैयो दा नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो नाजा दा फार्स्ट जाहोग्राया जाबाय बेनि लावथायनि सायाव सोनारगोन दा लावथाय बुङोब्ला मोनसे दैदेनग्राया बेसेबां लावथाय जागोन बे लावथायनि सायाव जोङो दैदेनग्राखौ फज'नाय जायो लावथाया जुदि बांद्राय जायोब्ला जोङो बेखौ एसे बांद्राय फज'नांगौनि गोनांथि जायो बेनिफ्राय आरो 2 नाम्बाराव नोंथांमोना मोननो हागोन बेनि थोंगोर दानस'नि दब्लायथिनि सायाव सोनारगोन दब्लायथि माने बेवहाय दैदेनग्रानि दब्लायथि थामहिनबा एरियाखौ बुंनाय जादों बेनि सायावबो सोनारगोन होनना बुंदों बेनिफ्राय आरो नाम्बार 3 जाबाय बेनि मुवाफोरनि आखुथायनि सायाव मुवाफोर माने बबेबा मोनसे मुवाया थामहिनबा दैदेनग्राया माबायदि बे मेटेरियेल्सफोरा माबायदि बेखौ सोंना बुंनाय जादों बेवहाय दा बे मोनथाम जाहोग्राफोरखौ फरायसा बिथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव बेवहाय नुबावनो हादों मुवाफोरनि आखुथायनि सायाव सोनारो महरसे धातुआरि दैदेनग्रानि हेंथाया बेनि लावथायनि स्रें रुजुथाय आरो थोंगोर दानस'नि दब्लायथिनि ए उल्था रुजुथाय थामहिनबा जोङो आर इज डाइरेक्टलि प्रपोर्शनेल एल आरो मा आर इज इनभार्सलि प्रपोर्शनेल 1 बाय ए बेखौ नोंथांमोना नुनो मोनो आरो मानि सायाव सोनारगोन लावथायनि सायाव सोनारगोन आरो एरियानि सायाव सोनारगोन होनना बुंदों आरो जों बे मोननै इकुवेशनखौ बे मोननै समानथाय 12.9 आरो 12.9 मोननै समानथायखौ जों जुदि खनसेयावनो जुदि जयै लिरनांगौ जायोब्ला अब्ला बे समानथायखौ जोङो ओरैबायदि लिरनो हायो आर इज बेबायदि प्रपोर्शनेल एल बाय ए बेखौ नोंथांमोना लिरनो हागोन आरो जोबथारनायाव जों जेब्ला बे प्रपोर्शनेल गैया खालामगोन अब्ला बेवहाय मोनसे दिदोम फैगोन रुजुथायारि हेंथा होनना बुंनाय जादों बेखौ जोङो र'जों दिन्थिनाय जायो स' बेफोर इकुवेशनखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा दा बेयाव र'आ मोनसे स्रें रुजुथायारि दिदोम होनना बुंनाय जादों बेखौ दैदेनग्रानि रुजुथायारि हेंथा बुंनाय जायो बे र'खौ जोङो रुजुथायारि हेंथा होनना मोनथियो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा आरो बे रुजुथायारि हेंथानि एसआइ सानगुथाया जागोन ओम मिटार बेखौबो नोंथांमोना गोसोआव लाखि आरो बेवहाय लिरबावनाय नुनो मोनदों जों धातु आरो गलाय धातुफोरा जोबोद खम रुजुथायारि हेंथा गोनां जायनि सिमा 10⁻⁻8 ओम मिटार निफ्राय 10⁻⁻6 ओम मिटार सिम आरो धातुफोरा मा जोबोद खम रुजुथायारि हेंथा थायो जोबोद फिसा 10⁻⁻8 ओम मिटार माने जोबोद फिसा रुजुथायारि हेंथाफोरा बेनिफ्राय बेसिमहालागै बेनि रेन्जआव थागोन होनना बुंदों बेफोर मोब्लिबनि मोजां दैदेनग्रा धातुफोरा मा बेफोर रेन्जआव थानायनि थाखाय बिसोर मोब्लिबनि थाखाय मोजां दैदेननो हायो बा कारेन्ट बोहैनो जेबो उसुबिदा जाया आरो मोब्लिबनि मोजां दैदेनग्रा बेनिखायनो धातुफोरखौ बुंनाय जादों मोब्लिब होबथाग्रा जेरै राबार आरो ग्लासफोरा 10⁻12 ओम मिटार आरो 10⁻17 ओम मिटारसिम रुजुथायारि हेंथा थायो थामहिनबा र'नि माना जायफोर धातु नङि बेफोर राबारफोरा धातु नङियाव गोग्लैयो थामहिनबा राबारनि गेजेरजों जोङो जेबो कारेन्ट फ्ल' खालामनो हाया बेफोराव रुजुथायारि हेंथाया गोबां बिबांनि थायो बेनि थाखायनो बेफोराव कारेन्टफोरा फ्ल' जाया दा बे जाबाय जाहोन
आरो बेवहाय मोनसे मुवानि हेंथा मोननैबो दुंथाइजों लोगोसे सोलाय होनना बुंदों। बेवहाय मुवानि हेंथाफोरा मानि सायाव सोनारगोन बा रुजुथाय हेंथाफोरा मोननैबो दुंथाइजों लोगोसे सोलाय होनना बुंनाय जादों। दा फरायसा बिथांमोना बेफोर गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जायफोर फरायसा बिथांमोना बुजिबाय मोजाङै बुजिनो हादों बिथांमोना कमेन्ट्सआव लिरहरनो नाजा। भिडिअखौ नायनायनि उनाव मोजां मोनदोंब्ला बिथांमोना कमेन्ट्सआव लिरहरनो नाजा। बेजों लोगोसे भिडिअखौ नायनायनि उनाव जायफोर फरायसा बिथांमोना बुजि मोनाखै बिथांमोना कमेन्ट्सआव लिरहरफिन। उननि भिडिअआव बेखौ मोजाङै डिसकास खालामनाय जागोन। आरो जोबथारनायाव बेखौनो खावलायनो लुबैयो जायफोर फरायसा बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां नांदों बिथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम दाबाव। साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे जों गोदानै आपल'ड होनाय भिडिअफोरा नोंथांमोननि सिगाङाव बा नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगाङाव नायनो मोनो। दा बेखौ आसा खालामबाय। स' थेंक इउ फर वाचिं।